बेबायदिसो जिरायनानै नुवाखै आसि बायाम Hello everyone, welcome back to the channel, and today we are heading towards the Indo-Bhutan border, which you have not seen. And we reached up to this place which we are going to select for cooking and sitting down and for eating. I think this will be the perfect one. जाबाय दे थांदो दे जाबाय थांदो बारासो जालांबाय गोथौसिनसो जाबाय दाना आस्ते आस्ते सफैबायना सफैबायदा बिराद गाज्रि लामानि गेजेरजों फैबाय through very hectic road we have reached this spot and we have selected this spot because this is going to be very perfect place for us today to enjoy in this hot summer. Some villagers now after finishing their cultivation of paddy, after completing all those things, little bit of enjoyment with small discussion which I cannot disclose. And you can see the view now. It is really very beautiful. See, and river flowing that side. So we have selected this place to sit down, relax, cook and eat here. Now our journey starts to the hilltop, Indian hills and Bhutan hills. ओरैनिहा दै सेरावनिया ओरै सिदा थांखानायसैरा थांला आरो बर्डारा एसे खाथि जाहैबाय दा. Some are cooking that side and till our food gets ready we will be walking around in the jungle and seeing around what are there. Just go on in the video and you will also see what are the things present in the jungle. मैदेर दं मैदेर सिंहबो दङ सिंह मोसाबो दङ औ बहुत दङ आरोखि फाय दा बेखौनो जों नायनो थांगोन दायो फाय दा नुवाला बेथ' माने बोथोरनि खोथा जाहैबाय मोख्रा नुयो औ दा बेनोसै नै जोंनि ग्रुपआ this is our group. These are very interested in walking around in the jungle and our boss here taking साथा खुंखाय See, गावब्रा अखाखौ गिना बांला एसे डेन्जार हाग्राबारि ना औ दानिफ्रा हायले अखाया रिक्स मोनदों आं मा लोगो मोनो मा लोगो मोना गिदों नामा एसे सिखाबो गैयाना अ हो मैदेर ओइ डेन्जारलै दंफां गाखोना आरामसे खेबा लामा बेनोसै ग्रुपआ एक्शन ग्रुप of today's picnic party 11:30 start journey-आ 11:30 बारबाय नै ना बैनिफ्राय बैनिफ्राय अमा बेदर सावना जाबाय ना औ फर्स्ट टाइम लै देग्लाय माबा बोसोरब्रै बोसोरबा जाबायमोन आं we are just starting so road condition is little good now but when we go more and more inside the road condition will be very bad and we have to clean the jungles and go we got one stream here ma दै यो गेदेर ओइ मा दै होनैखौ
थाइलादु बिलो आदसा बेखौ मा गायनायाव बाहायोना बाहाया बे दैखौ गायनायाव बाहायो हरै लानानै बाहायो औ आदसा दे मा मोनो एम्बु ए बेवहाय ना आदसा बेदलाव दंना गैया बेदलाव गैया दा आदसा सानै लांदेरबावलै दाबो एक्सनखा नुवाखै आङो खेंखाया ओइ आं दैयाखौ उल्थासो बोहैनाय नुबाय नै ओरै थांदों रायलाय जयना ए दावखोनाय बायदि नुदों नै ओरै एसे ससे दिनैनि रौनिया पार्टि इन द जांगल औ फुरा नुखानाय फैद' आदै येस खोनाया नैबे आदैया बिराद एक्टिभलै आदै बानिया इस्लारि आङो खनसायगुरिमोन नामा मालि बिथा खनसायगुरिनि बे आदैया बिराद इन्टारेस्टेड माने बिदियावहाय बिराद जस गोनां मानसि आरोखि दिस इज अल्स' आवार ग्रुप जोंनि पार्टिखायसो भाइ मोनाबो दहन फैयाना मानसिलाय फैग्रोदो माथो जादों ओमफ्रायलाय आमलाय आदसा वाइल्ड फ्रुट आमला जानाय दिनै हट मा नामलाय नोंहा बाबु नोंलाय अ हाग्रा बेरायनो मोजां मोनो दा नोंसोरबो फै लेट्स गो ओरैहाय जिं ओमफ्राय जों हाजो साइडजों थांगोन दा हाजो दै थांनानै निजिरा थांबायला ओरै हाजोआव गाखोहैबाय हाजोआव ओरै ओंखारना फैबाय आरो औ हाजोजों थांनांगौ फै हाजोनि भिउखौ नांगौ ना नों बाउन्डारिखौ नों दिनैनो गालांखानो मोनखाबाय रा औ anyhow I will show you the view of Bhutan hills गेजेर बे हा गेजेर फैनाय जाहैबाय आरो ए बे जों दा जोंनि लामा दाबो गेजेर नाखै नामा दासो रुगुं बाखांदों आदसा ini थांखायो this our P Kharji so stylish no coming with this such a long pant shoes also was there he yeah now our strong man has to carry him to cross this river see this stream see wow oi गोथौ माथो एसे ओइ सेक्सि बय गोथौलै एसे ना मोनो ना मोना बेवलाय गिलिर नङा जायोलै मा दैयो ब्रायफोर बियो बे थाइलादु बिलोआनो होननायखौबो थाइलादु बिलाइ ए थाइलादु बिलो आदसा ओइ जों बे दैखौ मोनफैफिनबाय नामा होजोंनिया माबा सिंगि ए बे सिंगि नामा औ सिंगि दै बे सिंगि रिभार so we'll be going just beside through this river we'll be walking just beside through this river that side and we will reach up to Indian border so rivers and rivers we have to cross and behind also you can see जों खेबसे हायजे ओरैहाय खर'आव थांदोंमोन Desi and Bhutan crossed cattles
5 बोसोरनि उनावहाय खनसे मोनलाबो जायोलै 5 ग्रामसो मोनलाबो जायो 5 बोसोरनि उनाव र' नोंसो लाना नागिरनांसिगोन खेबसे दै बारबोखोलै हो औ मोनसे बाखो खेबसे बाखो again another river मोनसे जाजेनखो नि बायदिला खंसे जाखो दै बारनाया औ खंबासो बायदां खंबा Now it's drizzling little bit. You have umbrella? No. Mine also no umbrella. This uncle has got umbrella. मोसौआबो थिखोनाय फैयो माथो बर'फोरनि नामा ए मालिक बै मालिक होनो आच्छा ओरैनो दोनफैयो इसोरो ने ए दा सम जाला थांफिनबाय माबाया नङा हाब मानसि दंबावोसो हनै सोरबा ए very dangerous man very dangerous मोनदों मोनाखै danger लै horrible man places very horrible just sit down and watch on your screen and you will see all the jungles nearby Bhutan this area And here we have seen some people catching fish. They're blocking the river and catching fish, I think. Wait, let me show you from the nearby. बेखौ थेगोन ए हायाखै tell me the location bro location मा जायगामोनलै बावबायलै आं र' मा जायगा होनोलै बेखौ बागि बेयो बे दैखौ मा दै होनो सिंगि ओमफ्राय बे बान्दो ने मै लाङो बेखौ बबे गामियाव जायो बे दैखौलाय दंग' बे जमनागुरि one embankment here irrigation system for the cultivation this is taken to Jomnaguri ओमफ्राय मा होनदोंमोनलाय गैला मा गैला ए नै होथे दं मोजाङै नै मोजां थे they are trying to catch fish here after blocking this one मोनजेनबाय ना मोनजेनाखै बोरो नायनि खबे लाबोसाय बागि ओइ खुख्रि लानाय लाबोरा बोरो मोनथ'वाखै ए फिसा ने no much fish now because just they have started to block this one but still they are not successful see water is overflowing this side it's breaking down and flowing there homai thado de see this is just Indo-Bhutan border sir bena singi dei da ya singi again river here we had to cross many river man many rivers and streams crossing the river tired see The video ends here and the dangerous journey will continue in next video, that is part 2. Please check it out in this channel. See you in next video. Bye bye.